ओइ नै गासिबो मैदेरा नै ओइ थालिर लानानै थांबाय ओइ थाथ'हैलायबाय लोखि फुजानि अफार मानसिफ्रा नै टर्च हागासिनो टर्चआव रिथा मैदेर फैबाय नालाय फुरा रेडि जाबाय आरो हाय नै मा जाखो मायाव हाबखो मायाव हासार फोनायाव बे हासारखौ जाखायाना जायो हासार बिफांखौलाय मा मोनगोन बेलाय औवायाव हाबसिगोन बियो गासिमोन मैदेर दलर थाहैलायबाय नै दलर थाखाबाय गावहरदोलै लबारजों बमाजों गिदिंबाय सानजाहा मोखां गणेशनि आराम मोनदों आराम ओरैसो मोखां बाला फावसोनांसिगोन बोरै मोखांथार बाला हनै जाला लामा नागिरदों खोमा ओंखारबाय बमा गावबाय सोरनियाव जि मोनला सोर ओरैसो जासिगोन थांबाय हाग्रायाव थांबाय थांबायलै अखाफ्राबो नै थांबायलै नुहुरला माथो हाग्रायाव सिंसि साबसा होनोबा मिथियोलै लंकायाव थांबाय बरिया